bersama. Oh cahaya senang damai pun Nazar dan sakawa farbu Nazar dan एबारहाय ब्लेसिं खालामासै लोगोफोरनै बयबो रेडि जाबाय सोरबा थाव सोरबा ममबाति खालामफैनायसै लोगोफोर अलग्रा सिमतार प्रभु ईश्वर नोंनो हा सिनि देमु Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
आरोबाव बिदिनो रजमारा बाइबेल बेफोरबायदि मोनो आरो नै गावनि बेसेन गोसा समखौ होनानैहाय गोबां जोंखौ मदद खालामबाय जोंनि जिउनि जानायखौ होफैबाय बाजारखौहाय itu gimana? 100 ye 100 100 nih itu gimana? 1500 1800 aduh ini gila 400 500 नैबे 400 नो ओमफ्राय नैबे 500 नो बे 1800 नो बे 1800 बे 1500 नो जोंनिनो लकेल फार्मार मोनसे लादो दे मोनसे लादो माखौ लायदो हा एकटासे 1500 नो दा जोंनि फार्मारखौबो गांसे आर'नाइजों बरायबाय आरो मान बावबाय जानायावला नुबा जायगायानो थोलाया नै लायनानै गेले आयो थास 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 गोजासै नै हाबसन दावखायल' जानायावला अयथासारलै मानसिफोरा नायसै नै औ गरिब माबायावहाय स्कुलाव मिसन